नखा खामजा जोंनि खरकसा दाखबजु शान्ति बाजारनि जे नरबो किसुखन आगे ससियेल मिडियायाव नुखाना जे बलंग मुया फायना थाङै गंनि आक्रमण बायबा हायाखैबा गंनि उनाव वारनानै बा जानानै थाङैनाय जेबाबो बिनि अबस्था नगै फायखा आं बेलाय मखलै मुक्ति खालायानि खाबाय दुखुबो नांखा आबाहायखाय चिनि बरंनि दिनै जे मुया फायना थाङै माहाय अबस्था रगङै दङ बिनि मकल जे कायनि दं माने कायनिसे मकल करिखा यागु कायसा एकदम अलरेडि थांजां नहैनो मानो जना नायथजा ओमफ्राय जों माहाय बियाला दंथ'थैबो माहाय दसाव आइफानो आबान बिसिखै जों चिनि जेहेतु जीवन दं बा जाना बागै जों जीवन संग्रामो मा खायो ओमफ्राय आं दाबो लुकुरमामोन कयनाय जे बरनो जे मानसां नरक जथनो नां जे मानबिक हिसाबै नरक फाय बनो सुबाना अंसो केबो बार आंखौ चाबाय हायाखाबा जारा आंखौ चेरेमे एकबा बनो बिनि मुताय रमा प्रार्थना खायनाय पानो ईश्वरनो प्रार्थना खायपानो बनो सुबाना अंथु बिनि जे सिरियास कन्डिशन नगै आं बेलाय खा खामजाक जे माहाय दिनै ताबुक सुख दिनै रग माहायके गंने बाय आक्रमण खायजागै बलंग निजे जान थैथै थैथै जिबि हा खामनोखौ नाय दं ताबुक आमनो आंनो उनाव कबकनाय नरक जे मानसा बनो सुबादि फायसुबा फायबायदि हायाखाबा नगद दं किसु बिनि बागै प्रार्थना खायदि आं जे खबर नामा मते बिनि जेरावबो चिकिन को अबयस गाय आबनो नरना आं कबकनाय आरथै जों सरकारनि तरफ फैते जे सबाय मानसा बनो सुबानाय आं बिदि ट्राइबेल वेलफेयार डाइरेक्टर कक्साखा खाना बरनो आं बरनो फट' बा हायाखाबा जे डकुमेन्टस उतलाङै साबमिट खायनाय बरं गार्जेन उतलाङैनो आं जे सरकारि प्रशासनिक भाबे जतटुक जों सुबाय मानाय हायाखाबा चिनि पार्टिनि थाखाय जे सुबाय मानाय जों सुबाय दिनै बरनो दाबो आंनि सामराव खबर नायमोन अराबो बरनो आत्मीय स्वजन दं जेहेतु गतना बरबो दङ माथो